लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायदो। आं दा नोंथांमोननो लाबोदों, दाख्लै बावै आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। बे भिडिअआव माने गोबां मानसियानो गोबां कमेन्ट खालामदों दै। बेनिफ्राय बै भिडिअआ मानिमोन, आं नोंथांमोननो खोन्थालांनि। थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ। आं दाख्लै मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बे भिडिअआव नयन बरगयारि, बेनिफ्राय आरो मेब्ला सिखारि। बेनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों आं बुंदोंमोन, मोनसे सं ओंखारदोंमोन, बे संखौनो डाबुल खनदों होननानै। बे संनि हेडलाइनानो जाबाय दुलुर दालारमोन। बेनिफ्राय नयन बरगयारियाबो खनदोंमोन, बेनिफ्राय मेब्ला सिखारियाबो। बेनिफ्राय मोननैनि गेजेरजों सोर सासेनि खननायखौ साबसिन मोन्दों, लाइक खालाम, नामखौ मेनसन खालामनानै बुंदोंमोन आङो बे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय गोबां मानसियानो नयन बरगयारिनि सायाव गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों दै। बेनिफ्राय दा आं नोंथांमोननो खोन्थानि, बे मेथाइआ अलरेडि थाखानाय बायदि। बेनिफ्राय बे मेथाइखौ आङो फुल संखौ नोंथांमोननो होलांसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय आरो बे गोसोबायदि उनाव सोरबाफोर बानायो नामा, बेखौ आं जेबो मिथिया, नाथाय आङो बे मेथाइखौ होनानै होगोन। बेनिफ्राय जाय खनगिरि, बै खनगिरिया माबाफोर प्रब्लेम जादोंबा नोंथाङा आंनि डिसक्रिपसनाव वाट्सएप नाम्बार दं, जिमेइल दङ, नोंथाङा जेराव गोसो नोंथाङा आंखौ लोगो हमनो हागोन। अके लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय आरो खोनासंबानो जाबाय। दुलुर दालार संनि फुल संखौ जायफ्रा खोनासंनो मोनाखै, नोंथांमोना खोनासंदो। नाथाय बेलेगबो बानायदेरनो हागौ गोदान सिंगारफ्रा, बेनि थाखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय। अके लोगोफोर, आं नोंथांमोननो होलांनोसै। नाथाय गोबां मानसियानो नयन बरगयारिनि सायाव गोबां लाइक खालामदोंमोन आरो कमेन्टस खालामदोंमोन। आं नाथाय बेखौ मिथिया, उनाव बिसोरो खनगोन ना मागोन ना संखौ दिरुनगोन ना मागोन, आं बेखौ जेबो मिथिया। नाथाय आं नोंथांमोननो फुल संखौ होनानै होनोसै। अके लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। दुलुर दालार खाथबनाय बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा। दुलुर दालार खाथबनाय बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा। बेखौनो बुङो नामा लेडिस कपा, बेखौनो बुङो नामा लेडिस कपा। होनब्ला लेडिस कपा, होनबा लेडिस कपा, होनबा लेडिस कपा, होनबा लेडिस कपा। दुलुर दालार खाथबनाय बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा। अखा हानाय बोथोराव हायलुवा गाखोयो मथरा, अखा हानाय बोथोराव हायलुवा गाखोयो मथरा। गाखोनानै गादलेन लांबाय हायलुनि गोसोआ उरां फारां हो, हायलुनि गोसोआ उरां फारां। दुलुर दालार खाथबनाय बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा। जों लागो गामिनि मुङा नों हायनारि, जों लागो गामिनि मुङा नों हायनारि। गोसो थाव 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 आय' नों दाजा फागोलि, बोरैबा जायोब्ला लाफ्लांनो हागौ हायलुनि महरा। हायनारि हो। हायलुनि गोसोआ उरां फारां। दुलु दालार खाथबनाय, बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा। दुलु दालार खाथबनाय, बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा। बेखौनो बुङो नामा लेडिस कपा? बेखौनो बुङो नामा लेडिस कपा? होनबा लेडिस कपा, होनबा लेडिस कपा, होनबा लेडिस कपा, होनबा लेडिस कपा। दुलु दालार खाथबनाय, बेसे मोजां समायनाय आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा, आगै नोंनि खानाय फेथरा।